खुलुमबाय लोगोफोर दिनै इलेक्शन केम्पेन गासिबो जोबजुना थांबाय थुनांगौ मानांगौफ्राबो जोबनानै थांबाय ना नै होनानै फैबाय तो जिखियानो जादोला दिनैहाय क'क्राझार टाउनावनो थिक 1:30 2:30 बिनि गेजेरावहाय मोनसे जाथाय जादों जोबोद दुखुनांथावना बेफोरबायदि घटना बा जाथाय जायोब्ला जों साननांगौ जानानै फैदों ना जाय मानसिया दिनैहाय जायखौ बे गणतन्त्र देशआवहाय बयबो बयखौबो सापर्ट खालामनो हानाय मोन्थाय दं बावहाय सोरबाया दिनै सोरबा सासेजों बारा केम्पेन खालामगोन बिथाङा दिनैहाय गोबां मानसि बोनोबो हादों गोबां बाथ्राबो बुंनो हादों तो बिनि सायाव बेफोरबायदिखौ लानानै बा सोरखौबा बुनांगौ बा माबा मोनसे खालामनांगौ बेफोरबायदि दरखार गैया होननानै आं सानो बेफोरबायदि जाथाया बै समाव जादोंमोन जानानैबो थांबाय बेफोरखौ जों बावजोबनोसो नांगौ तो दिनै फिन आरोबाव जायफ्रा दिनैहाय गोजोन फैबाय आरो गासिबो केम्पेन गासिबो मिथिं दावथिंफोरावनो ना बेसेबा मिथिं दावथिङावनो गोजोन फैबाय होननानै बुंदोंमोन तो बेफोरखौ नायोब्ला जों गोजोन फैदों होननानै बेसेबां साननो गोनां नङा होमबा रायजोफोर एसे कमेन्ट खालाम दे गोजोना फैमारदोंना फैमाराखै आं बेखौ बारा बुंस'ला दिनै रायजो राजानि मतामतखौ एसे नायनि एसे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय तो बाथ्राया जाहैबाय लकसभा इलेक्शन ना दिनैहाय बावहाय भट थुनो थांदों सोरबाया थुहैदों फैदों सोरखौबा दिनैहाय भट थुस्लाबिनो बिथांखौ बहाबा माबा माबि रेगिं खालामदों माबा माबि खालामदों होनना दिखोना लांलायनाय नुदों आरो दिनै सोरखौबा दिनै लैहोर गयारिखौ CCTV केमेरायावनो फुटेजआ सेबखांजादों आरो लोगोसे गोबां मानसिनावनो दिनै बे मबाइल थानाय जुगावहाय सोर साबेसेखौ बुनानै नों गालांनो हादों आरो एथ'राब बुनानैबोलाय माथो खालामनो हादों बै जाय सुबुं बुग्राफोर बिथांमोना बेसेबां डेभेलप जादों जेबो डेभेलप गैया आनडेभेलप आनसिभिलाइज होननानै बुंजागोन बेफोरखौ दिनै बेफोर भिडिअखौ नुयोब्ला दुखुनांथावना आरोखि दा लकसभायावनो जुदि बेफोरबायदि बुदोंब्ला गारि बुफायना हरनाय सोरनिबा न' खिरखि बुफायनाय सोरखौबा माने गेटफोराव थांनानै बुहैनाय सोरनिखौबा माबा एभरि ना बेफोरखौ मा होननानै बुंबावगोन जोबोद दुखुनांथावना होमबाथ' जों 2025आव जों मा जाहैगोन नों दिनै न'निफ्रायनो ओंखारगोन हागोन ना हाया नों दिनै सोरबा पार्टिखौ दिनै सापर्ट खालामनानै एसे गोरा बाथ्रा बुंबानो नोंखौ गावनि दरखंखौ बारब्लानो नोंहा साननो गोनां जानानै फैगोन 2025आव BTC इलेक्शनावहाय जेब्ला जरदारथ' जालायगोन UPPLआबो खम नङा BPFआबो खम नङा मोननै हान्जायाबो दिनैहाय गोख्रों गोरा जादलायनानै दङ होनबा दिनैहाय माबोरै जागोन थैगोन ना थांगोन जाय मानसिया दिनै सोरबाखौ सापर्ट खालामगोन सोरखौबा माबा मोनसे खालामगोन डु अर डाइ हिसाबैसो ओंखारखानांगोन नङाला हय थैगोन हय थांगोन बेफोरबायदि सिन्था खालामनासो ओंखारनांगोन नङाब्ला जों एसे साननो गोनां जाना फैदों जों बे लाइनखौसो जों नुहुरदों 2025आव माने थैद्लायनायनि माबाखौसो नुहुरदों दाजाथों इसोरनि अननायाव दाजाथों बेफोरबायदि बुलायनाय बुसि गारि बुख्रुबनाय जानानै थांबाय दिनैहाय थांनाय बारावबो बिथां BTRनि CEM प्रमद बर' सारनि गारिखौबो ग्लास खुबैनानै हरलायनाय नुदों बै समाव हयथ'बा बेफोरबो माने मा होननानै बुङो बेफोरखौबो हयथ'बा सोरबा केस होनानै दोनदोंबो जानो हागौ आरोबाव दा नै गारिखौ बुख्रुबबाय न'खौ बुफायबाय सोरखौबा नङा सोरखौबा सासेखौथ' मोनथिथारगोन आरो CCTV केमेरायावथ' नुखाजोबथारगोन जायफोर बुहैनाय लैहोरखौ माखासे भिडिअ फुटेजफोराव नुयोबा मानसिफोरखौथ' रोखा नुहुरजोबनाय सासे गस्ला फाख्रा गाननाय नाइक जुथा गानलायनाय दाथ' बेफोरो आं भिडिअ सावगारियाव एसे होनि बिथाङाथ' आसि थुदलायनानै बायदि रोखोम बाथ्रा बुंदों बेफोरबायदि आरोखि थ' बेफोरो केसखौ होनो गोरलै खिन्थु सिफायनो थान जायो नाथाय माने सेंग्रा बैसोआव थैया गरम होननानै 24 घन्टा गरम खालामना लाबाय थाबाबो जेबो खामानि गैया बे रुइनांगोन बिसोरनि थाखाय नैबे सोरबा लैहोरखौ बुनानै जे माबा मोनसे बेनिफिट जादों लैहोरखौ दिनै गारिखौ सिफायना होनानै बिसोरा बै सुबुंफोरा माबा मोनसे बेनिफिट जादों बे नङा जेबो बेनिफिट जायाखै जेबो लाब जायाखै जेबो उन्नत जायाखै खिन्थु गावबा गावनि खहा बा गावबा गावनि अभद्र अज्ञान
ना बेफोरबायदिखौसो जों दिन्थिना लानायफोर बायदिसो नुदों केम्पेइनावथ' जों गोबां बाथ्रा बुंगोन बिपिएफआबो दिनै इउपिपिएलखौ बुंगोन इउपिपिएलआबो दिनै बिपिएफखौ गोबां बाथ्रा जों बुंलायगोन नाथाय जोंनि दैदेनगिरिफोरा मा बुंलायो बे समाव जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै केम्पेइन जोब्बाय गाबोन समफोरनि गेजेराव गाबोननि गेजेरावनो जों भटखौ थुहैगोन तो केम्पेइन समाव जों गोबां दैदेनगिरिखौ गोबां बाथ्रा बुंलायबाय तो जों बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो ज्राब गारनानै गोदान सिन्ता खालामनांगोन गोदान सानलांगोन बेफोरबायदिखौ जाहाथे माने भट थुग्राफ्रा एसे मोजाङै थुगोन बेफोरबायदिसो जों बुंलायो नाथाय जोंना मा दिनैनि मैया जों बा दिनैनि सानजों मा जादों आं सानदोंमोन मा दिनैहाय मोजाङै मोजां बयबो गावनि बेसेन गोसा भटखौ ना ओरैनो नागारा लाफानो बयबो मोजाङै सुख शान्ति होफैनो मोनगोन बेफोरबायदि नाथाय आरो गोबाङाबो सुख शान्तियै होफैदोंबो बेफोरबायदि आरोखि तो जोंनावहाय मा रावबो अशान्ति जाय लैहोर लैहोर गयारिया दिनै लैहोर लैहोर फंबाया दिनै भट होनो थांदोंमोन नाथाय बिखौसो उल्थानो एटाक खालामनायखौ जों नुनो मोनदों जोबोद दुखुनांथावना एबा जों बर' रायजो राजानि थाखाय बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना लैहोर लैहोर गयारिनि माखासे भिडिअ दं जाय लैहोर लैहोर गयारिखौ दिनैहाय बुनाय बा मा खालामनाय बिनि भिडिअ फुटेज सच्चे दं बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थाना होनि तो बिदिब्ला जों नायनानै लानि गोबाङानो नुबाय थेवबो होनि